गरेसराव बांबोनाय आयेन बेरेखा फार्मासिफोरनि बेरेखायै राहा लानो गोख्रों दाबि दैखांदों फरायसा आफादफोरा। तामुलपुर जिल्लानि गरेसर खाजोना बेंखननि सिङाव थानाय ओनसोलफोरनि गोख्रों माखासे गरेसर ओनसोलारि फरायसा आफाद, गरेसर ओनसोल सरनिया कसारी फरायसा आफाद आरो दुलाराय आसाम जातीयतावादी युब छात्र परिषदआ थांनाय मैया 2 जुलाइआव जथायै लाइसेन्स गैयै आरो फार्मासिस्ट नङै फार्मासिखौ थाबैनो बन्द खालामनांगौनि दाबि दैखांदों। बेजों लोगोसे जिल्ला कमिसनार, जिल्ला जथाय सावस्रि आरो बेंखन मावख'गिरिफोरनो जुदा जुदायै गोसोखां बिलाइबो गथायो। फरायसा आफादफोरा मेम'रेन्डामनि गेजेरजों दाबि खालामोदि जेबो नेमखान्थियारि सोलोंथाइ गैयाजासे फार्मासिफोराव खामानि मावग्राफोरखौ बन्द खालामनांगौ आरो आयेन बेरेखायै होनाय फार्मासिफोरखौ बन्द खालामनायजों लोगोसे बिसोरनि सायाव गोख्रों आयेनारि राहा लानांगौ। बेबादिनो बेरामिफोरनि जिउखौ लाना देहा फाहामनायनि बिथिङाव गोथौ खेला गेलेनायनि अजद थिखांदों। मख'नो गोनांदि गरेसरनि समधार मेडिकेल हल मुंनि फार्मासियाव रातुल मित्रा मुंनि सासे सेंग्राया फार्मासिस्टनि नेमखान्थियारि सोलोंथाइ गैयाजासे बेरामिफोरनो मुलि, इन्जेक्सन आरो सेलाइन होयो। অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদ, তামুলপুৰ জিলা সমিতি আৰু গোৰেশ্বৰ আঞ্চলিক শৰণীয়া কৰ্মচাৰী ছাত্ৰ সন্থা আৰু গোৰেশ্বৰ আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাই আমি 3টা সংগঠন লগ লাগি আজি আমি গোৰেশ্বৰ ৰাজহ চক্ৰ বিষয়া মহোদয়ৰ জৰিয়তে তামুলপুৰ উপায়ুক্ত মহোদয়, জিলা সঞ্চালক মহোদয়লৈ আমি এক স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিছোঁ। যিহেতু গোৰেশ্বৰত যিবোৰ ফাৰ্মাচী অবৈধভাৱে চলি আছে, যিসকল ফাৰ্মাচী অনুজ্ঞাপত্ৰ নাই, তেখেতসকলক বাতিল কৰাৰ কাৰণে আমি প্ৰশাসনৰ ওচৰত সদৌ অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদৰ 3টা সংগঠন লগ লাগি আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ।